फुजा होदों नै जाहाथे बनफिनगासिनो खामानि सोलिगासिनो ओमफ्राय आं दासो दुगैनो थांगासिनो आरो आब'मोननियावहाय ओमफ्रायसो माबागोन आरो फुंनिफ्राय एकदम खामानिया जेबो जिरायनो गैया आरो दहाय दसे जिरायनो मोनदों ओमफ्राय बेनिफ्रायथ' गैया आरो दासो नै जालांबाय थादो गाइस स' गाइस नोंसोरो मिथिखाबाय जानो हागौ अलरेडि ओमफ्राय आं बुंनांलायलाबो जानो हागौ बाट दिनैहाय जोंहा न' हाबसिगोन आरो जेबोआनो जाथ'वाखै ओमफ्राय हाबखानोसै मानो होनबाथाय लग' न' नामा बिदिनि थाखाय आरो ओमफ्राय जेबो रेडि गैखाया आरो न'आवहाय होमबाबो हाबनानै लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय ओरैनो फोथारना लानोसै आरो स' खालामबाय थादो गाइस दिनै भिडिअखौ बारा मानसिफोरबो लेंहरनो हाला आरोना अखायाबो माबायदि जाना होदों अखा गैया आरो गैनायालाय ओमफ्राय सान्दुं दुंबा हामसिगौ आरो आं खालि सान्दुं दुंजानोल' लुगैबाय ओमफ्राय आं दायो आब'मोननाव फैदों ओमफ्राय बिसिनाबो नै न'आ जाथारसिगोनानो ओरैबो ओरैनोखौ लुथ'वासै बिस्रा ओरैनोखौ लुगैबाय आरो ओंखाम संग्राया मेन नालाय बेनिखायनो दुगैग्रोनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोन नोंसोरखौ अखायानो जा डिस्टार्ब जाना होबाय नै प्लास्टिक खुंग्लो दा हाबफिनलायबाय आरो बिब्रान राननायानो गैया मोनसेबो ओइ बाजैमोना बिलाइआ साहायानो सयबार जाबाय नै नैबेयाव साहाया माथो अरा गैला ए नै आलासिफोर फैबावबाय जानो बे बै माजिरानि बेदर अमा नाखौ एवसै ना मुरि गन्थंसो जामारबाय ने बेखौलाय एवजानो मारदों नामाखो नोंसिनि बे मावग्राफोरनि नामार जाखो ए ए नंगौदां माला नोलै गासिबोनो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दाबो हायादां न' सिङानो थैखागोनहाय मा जाबावनांगौ जाखो जेबो जाला बुथेला जोबखानाय आं बिराद नोंसो बुथेदों होनबाबो आं मिथिया बिलुन सुग्राफ्रानो माबाजोबसो फिसा जोबनायलाय मा जाखो बे सुनोनो हाया पाम्पारसो नागिरखाथारदोंमोन नैबे आदायाथ' सुनो हायिनि बैखौ नारग्राजों नारजागौमोन ना जेबो नङालै ना जायो सोर दैबो लाबोआ माबामोननि आखायाबो दाउखिजोब आयु खेलायबाव गासिबो कम्पानियानो एखेजोब बेलुन सुनायफ्राबो नायजाखाया नै कारेन्ट खुन्जिमारो खायोमारबाय दा जाखाया सुफिनखानांगोन जेबो बांद्रायबा गाज्रि जायो ल'खौब्ला गथ'लै ल'खायनो ल'खौ बारनो हाया बाल्थिङैनो ओइ आदा आर'नाइया दा होलांफिननांगोन आयु साबधान इन्डिया जानानै दंगासिनो आंथ' खोन्थागासिनो होनदो नै बे बुरै जोंनि बुरै फ्रियावखौनो माबा हो बाक्सुबाबो बारा हो बेखौ
आंनि स्मुथखौ माला होनो आनै नोंखौ माला होनो नोंखौ सखि रुजुम होनांगौ नैबेखौ नै गावहा गावनिखौ खाफालावसो होना दोनखादों गावनिखौ खाफालजोंसो खुइखेरफादों नामालाय आंना खाफालावसो होदो नोंनो लादो नोंसोर न' मालिक दा मिनिला बायदोंसो माबा माइ न'आ खारलांसै औ न' गोदानाव खारलांगोन ए बैयाव गिसिनायनाव थांनो नागिरबाय हो थांनो नागिरबाय थफ्ला औलाय बेखौ दोनलांनो नागिरदों Boleh boleh kaya. Mau kau silai deh. Jai jai. Ayo ni tu kena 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 jai. Ayo macam mana? माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो Jodohnya dah se mau ti aja per. Jalan deh, kau dah. Maya, bila langdang bila. Bini saya, miti aja bila. Mẹ chụp ra đi. Đây giờ bác sĩ không khi giờ. Dia pun ini. Gue mending dah. Gila sekolah. Rara. Kiam cepat nak kau. Jangan sampai ni cek. Kumai jeng. Tidak sampai bina aku lah. Okey ke kau balas sih? Tak ada kumai. Ngajak kumai dong ah? Ini mana gửi jam ba? Ini kamu jangan ya? Ah, bisa mau biasa. Nunggu dan apa sih menjadi nak ada bisa. Oh iya. Maya tinggi manji tu sih ha? Kau menunggu dan apa sih menjadi. Rồi, làm một cái em ăn thử. Thực sự mà. Cái bánh chứ này.
Người đi à nên biết là. Người đi đi. Mày có tin được béo? Chụp chứ thì đúng không này? Chụp cái gì đấy cái đằng. Jirai video बानायगासिनो नै आयु मोनसेयानो थोथ'गोनदां साबेसे फैबावगोन न' बेला जेबो बुजिखांजोब्बाय आरो Chân mày sao mà chân mày không là? Đâu biết không ai có lúc nào là rồi. Why सुलाजोबनाय रोंदों जेब्ला Đâu biết không ai là mình đâu lúc nào là bên này. आयु आंनि गन्थंखौसो नुदोंलै माइदि